माथो गावनि लानांगौ नै हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय दिनै जोङो प्रेक्टिस लानो नागिरदों मोसानाय बै दायो VCDC आवहा मोसानाय कम्पिटिसन फैदोंना आसाम संस्कृति महासंग्राम होननाय ओमफ्राय बेयाव सेकेन्ड राउन्डआव मोनहैबाय आरोना दा बिनिनो प्रेक्टिस लानो नागिरदों नोंथांमोननो देखायलांसै आरोना नोंथां जोंनिया सानफ्रामबो मोसानाय लोगोफोर ओमफ्राय प्रग्रामा जाहैबाय गाबोन सानसेल'सै सप्तानिया 16आव आरो सुनिबार गोलैयो ओमफ्राय दा दिनैसो प्रेक्टिस आरो हरखाब दिनैसो मोनथिदों नालाय ओमफ्राय बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो आरो जाय नोंथांमोना आंनि भिडिअ दासो गोदान ओमफ्राय दासो जेनेबा दिनैसो नायदों भिडिअखौ अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो नायखांनानै लाइक कमेन्ट खालामनो दाबाव दे कमेन्ट खालामबा मोजां मोनो ओमफ्राय बिदिब्ला थुदो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर सोर सफैलागोन नै जाहानाव मा जानो फायथाय जेबो मेथाइ लाबोआखै आरो साबबो दाङा ओरैनो आखाइ गोजा फैयो नै दुगाया बर' बायदि नुवाना बेखौ नै माबासो बाङालि बायदिसो नुयो नै बेहाथ' नै जागोन बायदि मोनदां इनिफ्राय ना बिसोर आंनिया लोगोफोरा खालि पार्टिल' बिगासिनो मानोना आंनिया 2K साबस्क्राइब थांबाय नालाय बिनिखायनो जा बिसोरो पार्टि बिगासिनो आंनियाव केक हानांगौ मानांगौ बेदर जाहोनांगोन होननानै जि हामाखा आंनिया लोगोफोरा नै सफैलायबाय आरो सासे जेबो लाना फैया आखाइ गोजा बोरै फैथाय लाजियाबो इसेबो आयौ आं आलासियानो थांना गारि भारायानो थांखाजोब्बाय 500 थांखादो गारि भारायानो दिकाजुलसे बासखौ लायसै दानिया लोगोफोर लागोन मिसा जाना फैखौ नैबिथिंजाय जोंहा ना गोरान फोरानदों आरो न'नि फुख्रिनिनो बियो नाया ना बोदोंमोननो आंथ' न'आव गैयामोन नालाय नङाबाथ' आं ना बोनायखौ देखायगौमोन नोंथांमोननो फुख्रि गिदिर दङ न'आवनो ओमफ्राय ना गिदिरखौ फानबाय आरो दा बे ना फिसाखौ न'आवहा फोरानना दोननो होननानै लाखिबायनो आरो जोंहा आइया ओमफ्राय दा नै सान्दुं गैया नालाय अरावनो फोराननांसिगोन आरो दा मानि सान्दुङानो मोजां दुङाखै नालाय सोर ना गोरान बाथोन जानो मोजां मोनो खोन्थाहर दे आंथ' जा गोथाव मोनो बेलाथिजों बिराद साफा मोजां नुसोदों आरो आंहा नाखौनो नायफ्लांबाय थाबाय आरो दासो नुफैदों नालाय आं नाखौ नैथिङाव होगासिनो गाहायावहा ओमफ्राय बिथिं नै मा होनो सान्देंगा होनो जोंनिया बेयावहा मोननै आरोना सान्देंगा मोननैयावबो दङ आरो नाया नै जा साफा गोजों सफायजोब्बाय नै मोसाग्राफोरा जमा जाबाय जोंहानि लामायाव स्कुलाव सोलोंगोन आरो दायो जोङो दामग्राफोरानो सफायाखै नामा लुगैसोबायलै सिमाखौ हाबा जानो लुगैबायनो सिमानि हाबा आंखौ ओरैबायदि गाननो लाखिनो बाबाय ना होमबा आंखौ नायनोनो हाला माने बिसोरो फैबाय दामग्राफोर नायबाय थानो बाबाय आंनि मोखांखौ नायनो हाला बिसोर माने हालासां मा होनदो नोंनि जाग्रोनोसै नै बिथाङा आंखौ लांगोन होननानै टारगेट लाखानानै खादों लाङा आं खाबस'नो थाहैखागोन माथो बिसोरनियाव बिदादोना फंबायदो बिदादोना फंबायदो आंलाय बिदानोसो गोजा जाजोब्बाय सेफायना लाथो नै लोगोफोर दायो दामग्राफोरा सफायजोब्बाय आरो ओमफ्राय मोसाग्राफोराबो सफायजोब्बाय ओमफ्राय सानैल'सो गैया जासिगोन आरो दिनै धीराजजों आगै अनुजों फैनो हायासै धीराजआ मोसानो फोरोंनो थांदों आरो धेकियाजुलियावहा बेयाव मोसानो फोरोंनो लिंहरदों बेखौ ओमफ्राय दा बिहा फैनो हायासै दा जों आन्था सोलोंनोसै आरो जों आन्थाब्लाबो जोंहा रोंना थाग्रोनोसै
दा नै जोंनि गामिनि LP स्कुलाव मोसानो सोलोंसै आरो ओरैनोथ' साबानि खम जानो मोनानो लोगोफोर मोसानाया ओमफ्राय दा जोंनिया 8 जोन आरो हिन्जावसा साब्रै हौवासा साब्रै जागोन आरो जोंनि मोसागोना नै लोगोफोर नैबे जोंनि गामिनि LP स्कुल आरो ओरैबायदि समायना ओमफ्राय ओरैबायदि साफा लाखियो नै नायबानो जाबाय नोंथांमोना बेहायनो दा जों प्रेक्टिस लानोसै लोगोफोर नै नायबानो जाबाय बिराद साफा जोंनि गामिनि LP स्कुला नै ओरैबायदि मोजांखा सानै लायोमोन जोङो दे था आधा बे समाव अनलि बेमार आजारानो बेफोरबायदि गैयाबा खालि लोमजानाय खर' सानाय गैयाबा ओरैनो खारोना ओमफ्राय देरेदे जाफिनना बेखौ लाफाफिन दे दिननो बोरै लागोनलै दिन घन्टा दाखालि सिलेना जोबासो जोबा सिलेना दिन मानसिया दुरबल बा लासै होनो गोनां जायोना आराय घन्टा माबायानो आराय घन्टाखा हाइसानो माबायानो खमसिनानो आराय घन्टा बोरै थाबाय थागोन खमसिन टाइमानो आराय घन्टा ना आयो गाफ्रावगोन आं थैगोनलै जल्दी मोजां लानो रोङाबाथाय होजागोन आरो मोजां नुजोबनाय लादो आंनि गाबदों खुलुमगोन दे हेल' गावलायाव थादो लाइना जिखुनु थाथ'दो लाइनाव खुलुमग्रोनोसो सिमाना मेसेज हमदो केमेराया जागोन दे 1 2 3 go मा हामनांगौ हमबाय थादो ओइ थानाया खोनाबाय माय जागोन जानायालाय रं मोसौ नामा दाखालियावनो बेयावनो एक्सप'न नामा जागोन
नोंसोर जात ज' जुरा सिमाव बायना होनायखौ जानानै गया गय जानासो जादों नोंसोरो गोबानायाव गारामा माबानाय बायदि इनिखौ बोरैबा गोसोआव थाबाय आं प्रग्राम थांनानै गोबासोनिया दामग्राफोरखौबो ओरै देखायदे सुनजुबोनानै लोगोफोर जोंनिया मोसानाया स्टेपा मोनसे जायाखैमोन आरो बेखौनो दा जोङो रायलायलायदों आरो मादि मबे ससेयावमोन बेफोरबायदिखौ रायलायनानै माबालायदो आरो खिथालायदो ओमफ्राय नै दा खोन्थागासिनो मोजां खालामनो नागिरदों जोङो